बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 मार्च 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सोरबाया नोंनि हेंथायै गसंनो नाजागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव आंखाल जानाय नङा। बेफार फालांगियाव मोजां। बहानिफ्रायबा मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा थगायजागोन। सोरबाया नोंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन। गोजा गाबनि सि गानोब्ला दिनै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव बिब' बिनानाव एबा बिदा फंबायनि गेजेराव मोजां अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो हागोन। फरायसाफोरा गोबां नाजाथाबनांगोन। बिमा बिफानि अननायखौ मोनगोन। सिगांनि जेंनाफोरा जोबस्रांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियावबो बारा मोजां नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। सिगांनि जेंनाफोरखौ फोजोबनो हागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो गोसो जागोन। न'खराव एना एनि फैगोन। थि समाव जानाय लोंनायनि सम मोननाय नङा। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा मोजां मोनजागोन। राजनितिकआव मानहानि जानो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना मोजां। गोसोखौ गोजोननाय फैगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। मोजां खामानि मावनो गोसो जागोन। गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां। उल्था आथोनजों अनजासो गारगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि बोसोन लानांगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा एना एनि फैनो हागौ। बांद्राय रागा जोङोब्ला गावनिनो खहा जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौ दंब्ला जाफुंनाय नङा। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। रांखावरियाव आंखाल जानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। लोगोनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। हरखाबै बहाबा दावबायहैनांगोन। सिगांनि जेंनाफोरा सुस्रांजागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गुबुनजों बाख्नायजानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां खामानि मावफुंनो हागोन। सोरबा गेदेर सुबुंजों लोगो मोनलायगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। देहाखौ मोजां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां खामानि मावफुंनो हागोन। गुबुनजों अनजागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोमखोर गाबनि सि गानोब्ला दिनै गोसोआ गोजोनगोन। मकर राशि। दिनैनि साना मोजांद्राय नङा। गोसोआव
गुलाय गुजाय साननाय फैगोन, गोसोखौ लोरबां मोनगोन, रांखावरियाव गोबां खरसा जानो हागौ, सोरजोंबा एना एनि फैगोन। गोसोखौ हमथानानै खामानिखौ मावलांनाया गाहाम, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय, हरखाबै जाब्रबथाय जानो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोद मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, नखराव अनलायनाय फैगोन, सोरजोंबा मोजां मोनजागोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां सान, देहाया मोजाङै थागोन, बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मीन राशि दिनैनि साना मोजांद्राय नङा, गोसोखौ लोरबां मोनगोन, नखराव एना एनि फैगोन, सोरबाया नोंनि खहा खालामनो नाजागोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, नङाब्ला जाब्रबथायनि सम्भाबना दङ, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां, बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो, जाहाथे नोंथांमोनहा सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायो, जाहाथे गावबा गावनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।